सारेगा मा Your live आगे we are live now time I got जल्दी आ जाओ जल्दी आ जाओ जल्दी आ जाओ आ जाओ फ्रेंड्स जल्दी आ जाओ come soon friends come soon friends जल्दी आ जाओ come soon friends catch it खुलुमबाय फ्रेंड्स गिबियावनो बैसागु बोथोरनि आरोबाव खनसे अननाय आरो सिबिनाय बावहरबाय small portrait yes portrait landscape hi everyone जोङो मिथिखादो नोंथांमोननि जहन में क्या आ रहा है नोंथांमोना सोंखागोन जे भिडिअआ मानो डिले जागासिनो दं जों गासैनिबो एन्सार होजोबगोन आरो फैबावदो लोगो नोंथांमोन नेबाय दं जों गासैखौबो नोंथांमोननो जों दिनै बैसागु बोथोरनिबो गोदै गोखा आरो गासैखौबो होजोबगोन होनना सानदों दसे नेबावदो लोगो नोंथांमोन दे नोंथांमोना दाथ' बरिं जागोन बायदि मोनदों आङो दोंसे मेथाइखौनो खनदो खोनासंदो सरि दोंसे मेथाइखौनो खोनासंदो जों दा दामनो सानबाय Say something. Hello. आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनगोन खोनानानै स' जोङो स्टार्ट खालामनो सानबाय Come on. हवाओं में बहेंगे घटाओं में रहेंगे तू बरखा मेरी मैं तेरा बादल पिया जो तेरे ना हुए तो किसी के ना रहेंगे दीवानी तू मेरी मैं तेरा पागल पिया हजारों में किसी को तकदीर ऐसी मिली है एक रांझा और हीर जैसी न जाने ये जमाना क्यों चाहे रे मिटाना कलंक नहीं इश्क है काजल पिया कलंक नहीं इश्क है काजल पिया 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 रे पिया रे दुनिया की नजरों में ये लोग है हो जिनको वो जाने ये जोग है एक तरफा शायद हो दिल का भरम दो तरफा है तो ये संजोग है लाई रे हम जिंदगानी की कहानी कैसे मोर पे हुए रे खुद से पराए हम किसी से नाना जोड़ के हजारों में
किसी को तकदीर ऐसी मिले है एक रांझा और हीर जैसी न जाने ये जमाना क्यों चाहे रे मिटाना कलंक नहीं इश्क है काजल पिया कलंक नहीं इश्क है काजल पिया मैं तेरा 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 माबोरै मोनखो रायजोफोर? Hope you like आरो मोजां मोनबा प्लिज बे भिडिअखौ शेयार खालामनांगोन। आं जोंनि प्रिभियास भिडिअसफोरखौ नोंथांमोना जेरैबायदि हाजासे अननाय होदों, जोंखौ अनदों, बेनि थाखाय थेंक इउ। आरो जोंनि फैबाय थानाय नेक्स्ट भिडिअफोरखौ नोंथांमोना लाइक शेयार खालामगोन होनना जों आसा खालामो। कर दो यार, कर दो। आरो गिबियावनो जों साबायखर बावहरनो सानबाय नोंथांमोननिसिम, मानो होनब्ला दिनै जोङो अलमोस्ट 24K साबस्क्राइबार्सआनो जानो हमदों। बे गासैबो नोंथांमोननिनो होनाय, नोंथांमोन नङाबा जोंबो जेबो नङामोन। दा नोंथांमोननि थाखायनो जोंबो दा लासै लासै आवगायलांबाय दं। दा जेरैबायदि नोंथांमोना जोंखौ हेफाजाब होबाय दं आरो इयुनावबो बिनिसाय बांसिन साबसिन आरो हेफाजाब होगोन होननानै आसा खालामदों। जोंनि भिडिअ डिले जानायनि कारनखौ जों खिथानो सानबाय। बैसागोनि सप्तासेया जों दोखो मोसाबाय, माने ओरैबायदि मोसाबाय आथिं साथिं एकदम साजोबनानै बालुन लांजोबबाय जोङो थाबाय थाबाय माने। हप नोंथांमोनाबो मोसादों आरो इन्जय खालामदों, रावजोंबो नांलाया खमलायालासिनो। आरो जोंबो बिबायदिनो एसे रंजाबाय 7 दिनखौ। आरो नोंथांमोना सिन्था खालामनाङा, भिडिअआ धाराधार फैगासिनो दं, एकदम बेक टु बेक आरो ना नोंथांमोनखौ मा होनना बुङो रंजाहोनो थाखाय। जोंनियाव दं स्क्रिप्टफोर पुरा रेडि जाना दंखायो। आरो अलमोस्ट मोनसे शुटिंआ जोब्बायनो हमना ला, आरो सानसे खालामनानै एडिटिं स्टार्ट खालामनोसै, होनबानो नोंथांमोना आरो नुनो मोनसिगोन। आरो आइ होप एबारनिखौ नोंथांमोना बांसिन मोजां इन्जय खालामनो हागोन। आरो थांनाय भिडिअखौ नोंथांमोना जेरैबायदि अननाय होबाय, बिनि थाखायथ' एकदम थेंक इउ भेरि माच। ओरैबायदि शेयार खालामबाय नोंथांमोना, ओरैबायदि लाभ खालामबाय, एकदम बुंनांला आरोना, ओरैबायदि मोजां मोनबाय जोंबो। नोंथांमोना जोंखौ माबाफोर जोंनिफ्राय माबाफोर मोनथिनो दंबावो नामा? नोंथांमोना मोनथिनो दंबा अन्नानै कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर जोंनो। जोङो नेक्स्ट जों नायनि कमेन्ट्सफोरखौ फैबाय समायना नुदों सार सोमखोर। थेंक इउ सोमखोर, सिमां, साबायखर। अनिल बर' पर्ट्रेट लाना अच्छा दे एबार जों लानोसै पर्ट्रेटखौ। दामखांबाय जानो हागौ नोंथांमोना मोजां मोनदों। लेन्डस्केप द मबाइल अच्छा लेन्डस्केप खालामनो दे खनदो दे, खनखांबायनो। आरो नोंथांमोना माबाफोर सोंनो दं नामा? सोंजागोन। जों दा कमेन्ट्सफोरखौ फरायबाय दं। जों दा लागायबाय आरो लागायबावगोन, खोनासंनो मोनगोन आरोबाव। बिश्वजित बसुमतारी नाइस, थेंक इउ। एन्ड BM चेनेल सुपार हिट सिं, अच्छा जोबोद साबायखर। नों फरायलाय एसे केरि। where is he बिश्वजित ओमफ्राय BM बिमल बर' इखोनाय बिमल बर' पिक्चार क्वालिटिया ल' जादों। या नेट प्रब्लेम जादों जोंनिया सुपार फास्ट नेट नङा नोंथां, बेनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय नोंथांसिम। आरो लिरदों एभि ब्लग्स, साथामबो हिटखा आदामोन। थेंक इउ साबायखर।
And my name is Kedi Sorgiari. And My name is Anchu. Okay. Yes, Anchu. नमस्कार And he is Namaskar, Rajan Sargari. आरो नै बिथां नै जोंहा सासे दंबावो जोंनि फंबाय Singer-आनो. बेबो सिंगारानो प्लास हिरो आरो फैबावदों खानाया चेन्ज जाबाय माथो दादा थेंक इउ नङा एक्चुअली चेन्जखौ माने जोंखौ समान थिनो माब्लाबा सेम थाबाय थाबाथाय जोंखौ रावबो नायालै माब्लाबा जों जुदि चेन्ज जाना होयोबा गावनो तारिफ होयो किसुमाना ओमफ्राय मोनदों जों नेरसोन ब्रह्म महादेव उरां मजा भाई ब्लॉग्स लोग भाई मजा भाई लोग थैंक यू भाई लोग थैंक यू एवरीवन एंड दैदेन नार्जारिया लिरदों नेक्स्ट भिडिअआ माबायदि जागोन आदा बिनि एसे डिसक्रिप्शनखौ होनो नामा नेक्स्ट भिडिअआ मानि सायाव थोड़ा सा आगे जाओ भाई तुम हमको प्रोटेल लो सबको प्रोटेक्ट कर हां इसको सिखा दो थोड़ा सा नेक्स्ट भिडिअनि सायाव जों एसे डिसकासन होनो सानबाय माने नेक्स्ट भिडिअआव जोंनिया ओरैबायदि जागोन स्कुल सरि बेस्ट फ्रेंड वर्सेस लाभ नायनि मोनसे जोङो कनसेप्ट लिरदों बे कनसेप्टआ माने हाफ शुटिंआ फिनिश जाबायनोखा अलमोस्ट आरो सानसे नांगौ बे शुटिंआ सानसेबानो जोबगोन अलमोस्ट होननायानो माने जोंना प्रब्लेम मा जादों गथ'फोरा स्कुल खुलिबायना ओमफ्राय स्कुल खुलिबाथाय जों दा होल डे शुट खालामनो हाया स्कुलनिफ्राय फैबासो दसे शुट खालामनो गोनां जायो ओमफ्राय बैसागो नङा होमबाथ' दाहालागै जोब्बायमोन आरो नोंथांमोना नुनोबो हाबायमोन भिडिअखौ बाट बैसागुनि थाखायनो जों एसे दोनथ'नो गोनां जाबाय आरो मोनसे सोंथि नोंथांमोना बैसागोखौ बोरै रंजाखो एभरिवन फोरमायहर आरो हियार कमेन्ट्सखौ फरायना खोन्थिनि नोंथांमोन अनिल बर' अबिनिलै आदामोना होनना लिरना हरदों भेरि फानि अनिल बर' वी नो इच आदार जों मोनसे गामिनि नोखा आरो लोगोसे जोङो सेम चेनेलावनो दंखायो सेम चेनेल नोंनिबो हेफाजाब मोनबाय दं जोङो एगेन दङ खनबावदोब्रा बिश्वजित बसुमतारी बिश्वजित बसुमतारिया दोंसे मेथाइ रिकुवेस्ट खालामबावदो खनबावनो दे जोङो खनबावनोसै इयुनाव जोङो कमेन्ट्सखौ उनाव फरायनोसिगोन कमेन्ट्सखौ उनाव फरायना खोन्थिगोन नोंथांमोननि सिगाङाव जों दोंसे मेथाइ खननानै खोन्थिनोसै नोंथांमोननि सिगाङाव मारै लानांगौ आं दा नेरे एसाना क्लासिकेल टाइप जिखुनु मोनसे मिउजिक होगोदां जोङो खननो सानबाय मेथाइखौ क्लासिकेल टाइपनि एसे माबा जाबाय दं डिसकासन सोलिबाय दं मेथाइखौ खोनासंदो गासिबो जोङो लेन्डस्केप लानोसै भिडिअखौ मानो होनबा माने साथामबो कभार जाया पर्ट्रेटआव लेन्डस्केप लानोसै जोङो नोंथांमोनाबो एसे लेन्डस्केप खालामना नायदो जागोन ना बर' खननोसै दै जों बर' मेथाइ बानना एकदम दुरबलथारलै माबायानो नेटानो जोंना दे लोगो Thank you. You have a comment. Well comment. Ansu boss, नोंना voice-आ हेभिखानो अनसुनि voice-आ हेभिखा well थेंक इउ खोनादो सब नोंथांमोननिनो बेफोरो दे खोनासंबावदो आरो दोंसे बर' मेथाइ सिरि सिरि मोथो मोथो महरा नोंनि गोसोआव सिरि सिरि मोथो मोथो महरा नोंनि गोसोआव राहा राहा रामा रामा जुजाइनि और बादि राहा राहा खामग्लिहोबा आं दिनै फाग्ला जाबाय
लाइमोन आं दिनै फाग्ला जाबाय आया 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 सिरि सिरि मोथो मोथो गोसोआव आंनि सिरि सिरि मोथो मोथो महरा नोंनि गोसोआव आंनि Besok kalau mau jalan dulu, besok. Gelip yang sanki ho, gelip yang sanki ho, makalang baune, mama baune. Jarlası mınday matı Jarlası mınday matı Siri siri Mıtı mıtı Mohora nıngni Gösöğü ni Siri siri Harsik harsik Gösöğü ni Jayı Pagla pagla Nekusanane Komentarku faraयाव बांसिन मोजां नामा? Komentarku मोजां मोनबाय नोंथांमोना खोनानानै जों कमेन्ट्सफोरखौ फरायनो सानबाय एबार नायग्रो Oh, Rajan, start reading. कैसे Try something. मबाइलाबो एसे फिसालै मोजां नुनो नागिरा and Anil sorry and next video माब्ला जागोन आदा next video soon फैगासिनो दं नोङो खन्थाइ बर' नोंथाङा सोंदों नोंथांमोना बबेनि आच्छा जोङो तामुलपुर ओनसोलनि माने नाग्रिजुलि खाथलबारि गावनि गामिनि सरि and डिस्ट्रिक्टआ जोंना बाक्सा जों बाक्सानिनो and thanks for सोंनायनि थाखाय आरो एबि ब्लग दामबावदो आदामोन आरो एसे एन्जय खालामबावनोसै दामबावगोन लासै लासैनो आरामनो ओइ देंखो thank you I love you on suppose thank you and Bishwajit Basuntari अच्छा thank you very much राणा भोबरा अच्छा आप लोग आसाम में कहाँ से हो अच्छा हम लोग आसाम से बक्सर डिस्ट्रिक्ट में सॉरी बक्सर डिस्ट्रिक्ट से है एंड हम लोग का जो पोस्ट ऑफिस एरिया है वो तामुलपुर है और हमारा जो क्या बोलते हैं उसको एरिया ही है स्मॉल एरिया वो नागरजुली और गांव है हमारा खातरबारी हम उधर से बिलोंग करते हैं एंड थैंक्स फॉर आस्किंग एंड let's go to another question every blog hit thank you and new version movies hit cow अच्छा गोदान सोदोब नामा बिलाय hit cow जोंबो बाहायनांसिगोनलै भिडिअआव hit cow new version movies अच्छा thank you and Bishwajit Basuntari दामी अच्छा साबायखर राणा भरा अच्छा राणा आप लोग आसाम से हो क्या मैं इसीलिए बोल रहा हूँ क्योंकि बोरो का मदरलैंड असम में ही ज्यादा है हाँ आपने सही पकड़ा हम लोग आसाम से ही है थैंक यू फॉर आस्किंग और अनिल बोरो इसने बोरिया अच्छा अनिल बोरोआ सोंदों बोरिया जादों साबायखर भाई आरो मा दं थेंक्स खिन्था हरनायनि थाखाय खन्थाइ बर' इट्स ओके and Narjari vlogs बिरदाव खौलाय मा सोंदों नोंथाङा बिरदाव खौलाय सिनाया बाक्सानि बिरदाव
माने सोर गासै बिरदावखौ होनदों नोंथां मिउजिक एरेन्ज खालामो नामा बिरदावा जुदि मिउजिक एरेन्ज खालामो बिथांखौ जों सिनाय मोनो बिथांजों जोंहा कन्टेक्ट दंलायखायो निजिम बर' सोंदों बर' रायरायरानो आচ্ছা माने जोङो हिन्दी रायलायनायनि कारनानो जाबाय गुबुन मानसिया बुजि मोनाखैमोन माने सोंथि सोंहरनायखाय जोङो हिन्दी रायलायनो गोनां जादों जेबो नङा जों बर'खौनो रायलायबाय दं ओमफ्राय राना बर' अके I got it thank you and मर्टिन गयारि हिटखा साबायखर नोंथां and हाय आसोलफोर हाय आं बर' सेंग्राया सोंदों मा होनदो आं बर' सेंग्रा आं बर' बा नोंथांनि नामा खाथ्रालै आंसो कपि खालामनांसिगोन जोंसो and एबि ब्लग बिर'नि गेजेराव मा होनदो बेखौ बर'नि गेजेराव टप सिंगार जानो हासिगोन आदामोन आচ্ছা thank you and Anil Bro you guys are always rocking thanks bro आं बर' हा कपि खालामदो दे जागोन जों कपि खालामसै नोंथांनि नामखौ दे जों मोनसे मेथाइ खनबावनो सानबाय खोनासंबावदो आरो रायलायबावगोन नोंथांमोनदो थांथ'नाङा इधर से थोड़ा डार्क आ रहा है कोई बात नहीं मोनसे एसे खान्थि सं मेथाइ खननो सानदों मोनसे सुइट मेल'डिनि बर'खौनो होनसै ससेल' दै ससेल' आङो प्रग्रामफोराव थांबा बे मेथाइखौ खनबायानो थायो खोनासंदो नोंथांमोनाबो एसे एसे दामनाय उसुबिदा जानो हागौ दै बारा एक्सपिरियेन्स गैया दे मानिखायो बसफोरा लागाव मुङा बिनि रोजे बिखौ आं मोजां मोनो मुङा सरि फन फैना होदों फन बिखौ आं मोजां मोनो बियो सैथो डिस्टार्ब होयो सरि फन फैदों फन फैदों सरि बियो सैथो बिखौ आं मोजां मोनो बियो सैथो बियो सैथो बिखौ आं गोसो थोयो मुङा बिनि रोजे बिखौ आं मोजां मुङा बिनि रोजे बिखौ आं मोजां बियो सैथो बिखौ आं मोजां मोनो बियो सैथो बिखौ आं गोसो थोयो मुङा बिनि बिखौ आं मोजां लैथोनिख्रुइ थौसे अख्रांनि बाजौसि
अख्रांनि गोजौसिन बुहुमनि बोरसिन गोसोनि मोजां बिनो आं होगोन मोजां मोननायजों गोसो थोनायजों मुङा बिनि बिखौ आं मोजां मोनो बिखौ आं मोजां मोनो बिखौ आं मोजां मोनो. Time for comment. Sorry guys, किसुमान मिस्टेक जालांबाय आरो फन फायना होबाय दं बिनि थाखाय एसे निमाहा बिनाय थाबाय. I hope थेवबो मोजां मोनदों नोंथांमोना. Sorry guys, एबार कमेन्टआव थांलायनोसै जों. कमेन्टनि मा लिरदों लोगोफोरा. It's Rana Borwa. Okay, I got it. Okay, इखो थांबाय. Martin Goyari, Hitka. Thank you Martin Goyari. ओमफ्राय आं बर' सेंग्रा आं बर' हिट आसलपुर. Thank you. अभी ब्लग्सआ लिरदों अनसु. बर'नि गेजेराव टप सिंगार जानो हासिगोन आदामोना. Thank you. अच्छा दहायनि कमेन्ट. Okay. अनिल बर' कपि खालाम गुड. अमृत बर' गुड. Thank you अमृत बर'. एबार फैदों अख्रां बर'. Wow. Thank you अख्रां. Thank you अख्रां. Again बिश्वजित बसुमतारी. दाबो गाज्रि नङा भइसफोरा नो हिटखा. Thank you thank you man. अनसु heart touching song अनिल बर'. Thanks bro. Thank you अनिल. Thank you again. जों मोननो हादों बिश्वजित बसुमतारी. आंनो बे संनि लिरिक्स नांगौमोन आदाले. अच्छा ओके मोनगोन. लिरिक्सखौ लिरनाय दं आंनाव. मोननो हागोन. मोनगोन लिरनाय दं आंनाव. बोरै मोनगोन माने जोङो बेजों कन्टेक्ट खालायनांबाय. आंनो नैबे कमेन्ट्सआव नोंथांनि फन नाम्बारखौ हरलाय आङो हरगोन दे आं नोंनो. फन नाम्बार माने कमेन्ट्स खालामना बुङो आरो ना आंनो बे संनि लिरिक्सखौ हर होननानै नोंथांनो हरगोन. सरि डिस्टार्ब जादों नोंथांमोन जोंहा फन फैगासिनो. बिश्वजित बसुमतारी नोंथाङा कमेन्टआव नोंनि नाम्बारखौ हरबानो जाबाय. जों हरगोन नोंथांनो लिरिक्सखौ. कृष्णा उरां वाह मजा होनो. थेंक इउ कृष्णा. एगेन सुमन्त बर' नायदो र'. लाभलि कमप्लिमेन्ट. एगेन बिश्वजित बसुमतारी इमेलाव हरनो हागोन नामा आदा? हागोन हागोन इमेलावबो हरनो हागोन. इमेलाव साबसिन जागोन. इमेलाव हरगोन दे. आङो पिक्चारखौ क्लिक खालामनानै हरगोन इमेलाव. जेबो माबा नङा. बिश्वजित भाई नोंथाङा सिन्था खालामनाङा. आं इमेलाव हरगासिनो दं नोंथांनो क्लिक खालामनानै. आखरा एसे दाउस्रि आथिं दे खिन्थु सिनायाबाथाय सोंहरफिनबानो जाबाय. Okay, everyone, मायबाफोर नोंथांमोना मिथिनो लुगैदोंबा जोंनिफ्राय सोंजागोन कमेन्ट्सआव. थेंक इउ बसनो बिश्वजित बसुमतारी. इट्स अके भाई. नोंथांमोननि सापर्टआनो जोंनि मुलै ड्राग्स. लोमजानायाव मुलि जाब्ला हामोना थिग बेबायदिना. Okay. Now it's एबार फैदों राना भबरा. Wow. Your guitar's color is damn fabulous. I love it. Thank you so much. Okay, गिटारखौ खिन्थिदो. नै गिटारा. Thank you. Again जोंहा मोननो फैथ'वाखै. Okay. दे नोंथांमोना माबाफोर सोंनो दंबा सोंजागोन जोंनि चेनेलनि बागै आरो जों
जायखिजाया जोंनि रिलेटेड माबा मोनसे कुइसन आरोना नोंथाङा जुदि सोंनो दोंबा सोंजागोन बेयाव जोंहा जेबो माबा गैया जोङो हागौमानि जों नोंथांमोनखौ एन्सार होनो नाजागोन दा नोंथांमोननिसिम मोनसे सङावसो थांबावनोसै जोङो स्पेशल सं बेखौ नोंथांमोननो दिनै स्पेशल होनाय जागोन आरोना नोंथां होप इन्जय खालामगोन नोंथांमोना क्रिटिक सिंगारखौ खनसे दिन्थिनांगौ र' दिन्थिनि र' Okay. Hi everyone. अच्छा अनिल आच्छा दे नोंथांमोननिसिम मोनसे सङाव थांबावनोसै बेनि उनाव एसे डिसकासन खालामबावगोन जोङो चेनेलनि बागै आरो नोंथांमोननि भिडिअनि बागै माने माबोरै भिडिअ नोंथांमोनाबो साजेक्सन होजागोन जे माबायदि मानि सायाव भिडिअ बनायबा साबसिन जागोन जुदि जों मोजां मोनोब्ला बिनि सायाव जों स्क्रिप्ट लिरनानै जोङो नोंथांमोननिसिम पेसकास खालामनाय जागोन दानाबा नोंथांमोननिसिम मोनसे जोङो स्पेशल संस इनभिटेसन होनो सानबाय दे स्पेशल संनि इनभिटेसना फैबाय दानाबा नै राजेन सरगियारिनिसिम बिथाङा होसिगोन एबार जों बेखौ नोंथांमोननि थाखायनो प्रिपेयार खालामखाना दोनदो होप गासैबो इन्जय खालामगोन क्रिटिक ओइ हेल्प खालामदोलै हमदो दाना नागिरखौ support if you want support then you can use this monitor ओरैनो लादो माबा स्टाइल नायनि र' इउमारनि अन खालामदों for this reason so we are going like that आं एल थांसिगोन नोङो इदिनो फैदो दे Oh, that's right. Okay, जों हमनो हाबाय portrait आरो landscape खालामबा बोरै नुयो portrait आंनि सापर्ट जाबाय रायजो बेयाव नायनानै portrait बा एसे उसुबिदा जायो इसोर फैदो नों इसोर जोङो orang दामनिसै let dia खोनासंसिगोन start करो मिथिगौ नोंनोल' आंनि सेराव मिथिगौ नोंनोल' आंनि गोजोन फैफिनदो नों आंनि जिउआ फैफिनदो नों आंनि जिउआ मिथिगौ नोंनोल' आंनि सेराव मिथिगौ नोंनोल' आंनि गोजोन फैफिनदो नों आंनि जिउआ फैफिनदो नों आंनि जिउआ हाराव माराव नोंनिल' सिमां खोमसि हरनि गेजेराव हाराव माराव नोंनिल' सिमां खोमसि हरनि गेजेराव हागोन आङो नोंनि अनगा बे जिउआ बैथा नों आंखौ गारना लैथो गेजेराव हागोन आङो नोंनि अनगा बे जिउआ बैथा नों आंखौ गारना लैथो गेजेराव मिथिगौ नोंनोल' आंनि सेराव मिथिगौ नोंनोल' आंनि गोजोन फैफिनदो नों आंनि जिउआ
नायनायनि बिबार बारि हागोन आङो नोंनि अनगा बे जिउआव बैथानो आंनि आंखौ गारना लैथो गेजेराव हागोन आङो नोंनि अनगा बे जिउआव बैथानो आंनि आंखौ गारना लैथो गेजेराव मिथिगौ नोंनोल' आंनि सोरां मिथिगौ नोंनोल' आंनि गोजोन फैफिनदो नों आंनि जिउआ फैफिनदो नों आंनि जिउआ फैफिनदो नों आंनि जिउआ Boom. Thank you. Thank you. Comment करो एबार जों कमेन्टआव थांनो नागिरदों दे मोननैसो एबार बुंनाय माबा मोनसे कमेन्ट्सखौ एसे उनाव फरायसिगोन एसे डार्कबो जाहांबाय खोमसिबो जाबाय कमेन्ट का रिप्लाई देना अच्छा है तो yes okay we got another privileged area okay लोगोफोर जोंना सानाबो सेट जाबाय माने सामा दुबिलांबाय बेनिखाय खोमसि माने लाइट फैयाखै बेनि थाखाय नुब्लिब नुवाब्लिब गोमोरहां जादों जानो हागौ नोंथांमोननि नुनायाव भिजुअलाव नो खास कमेन्ट आगे का ही है एनिवेज जोङो बारा गोबाव खालामनो सानला नामा सानाबो दुबिबाय खोमसिबो जाबाय नोंथांमोनाबो नायनो उसुबिदा मोनबाय जानांगौ जोङो भिडिअखौ जेसे थाब हायो एसे थाब लानो नाजानोसै बारा गोबाव गैला आरो नोंथांमोना नुनो मोनसिगोन जोंना माने सेटआपफोराबो एसे उसुबिदा जाना दं होप नैबे सेटआपनि खामानिया बैसागोनि गेजेरावनो सर्ट आउट जानांगौ जोङो बिनि थाखाय आगान होबाय दं जेसे हायो जोङो नाजानोसै साक्सेस खालामनो नोंथांमोना लास्ट मान्थनि एन्डिंआव बांसिन भिडिअखौ नोंथांमोना जोंनिफ्राय नुनो मोनगोन आं आसा खालामो प्रपार माबायाव दा जोंना माने एसां खास एडिटरबो गैया जिथु एडिटर जों एडिटिं माबा इउज खालामो बे एसां प्रफेसनेलबो नंद्राया बेनिखायनो एसे लेगिंसफोर नुनो हानाय नोंथांमोना बेनि थाखाय निमाहा बिबाय एनिवेज जोङो दिनै इयावनो एसे दोनथ'नोसै फैबावगोन जोङो आरो नोंथांमोना माबाफोर कुइसन सोंनो दोङोबा जोंखौ सोंहरजागोन जों बारे बारे बुंबाय दं आरो माबाफोर जुदि साजेक्सन होनो दंबा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर मा टपिकआव जोङो भिडिअ बानायनो नागिरदों सरि मा टपिकआव जों भिडिअ बानायनांगौ बिनि सायाव नोंथांमोना जुदि माबाफोर साजेसन होनो दंब्ला जोंनो होजागोन जों बेनि सायाव स्क्रिप्टखौ लिरनानै बानायनो थाखाय नाजागोन जोङो Okay, bye guys. Anyway, bye na? Yeah, bye. Bye. Love you. Sifung the Melody channel. Always. Huge love from the Sifung the Melody. And please keep supporting us. मोजां नांगोन गोसोआ जोंबो दावगालांनो खाबु मोनगोन. Thank you. Bye. Close it. Yo, love you guys, love you. Ini come say. Love from the Sifung the Melody.